दिनै 2026 मायथाइनि 15 जुलाइ दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ फिफा वर्ल्ड कापनि सेमि फाइनाल आरो फाइनाल मेचनि थाखाय सोरखारा थिरांथा लादों। सेमि फाइनाल आरो फाइनाल मेचसिम हटेल आरो रेस्टुरेन्टफोरा फुंनि 3 रिंगासिम खुला थागोन। समाजारि बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मख'नो गोनांदि फिफा वर्ल्ड कापनि थाखाय दिनैनिफ्राय लानानै 15, 16, 19 आरो 20 जुलाइआव गुवाहाटीनि रेस्टुरेन्टफोरखौ फुंनि 3 रिंगासिम खुला लाखिनो थिरांथा हादोरसा सोरखारनि। सोलिगासिनो थानाय फिफा वर्ल्ड कापआव स्पेनआ 2 गलआव फ्रान्सखौ फेजेननानै फाइनालाव सौहैनो हादों। भारत हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा फैगौ 17 जुलाइआव हारियाना आरो पान्जाबाव दावबायगोन। बिथाङा अमृत भारत स्टेशन बिथांखिनि सिङाव हादोरनि गासै गं 261 गोदानै जौगाखां खालामजानाय रेल स्टेशनफोरखौ बेखेवगोन होनना मिथिनो मोन्दों। जन्तर मन्तराव सनम वांचुकनि उखैहाब सोमावसारनाय हांगार स्ट्राइकआ दिनै 18थि सान जाबाय। उखैहाब सोमावसारनायखौ जागायनायनि उनाव 8.5 किल'ग्राम लिरथाय खमायदों होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि सनाम वांचुकआ 2 साननि गेजेराव थैनो हागौ। दिल्ली गोजौ बिजिरसालिनि आर'जलाइया मावथिखौ जर-जुलुम आदार होनो दाबि खालामदों। आसाम आयेन आफादनि बाजेट जथुम्मायाव सदननिफ्राय बोखारदों एमएलए अखिल गगৈ बिथांखौ। सानसेनि थाखाय बोखारदों अखिल गगৈ बिथांखौ गिबि मन्थ्रि बिथांनि बिबुंथि समाव हेंथा खालामदोंमोन अखिल गगৈ बिथाङा। निखावरि रायजोफोरनि गेजेराव आसामआ 6थि नाम्बाराव होनना अखिल गगৈ बिथाङा गिबि मन्थ्रि बिथांनि बिबुंथि होनाय समाव गाग्लोबारि बिबुंथि खालामनायनि थाखाय सदननिफ्राय बोखारो अखिल गगৈ बिथांखौ। बिजिरसंनाय फोथाराव सासे बर' फिसानि जाफुंसारनाय। सोनाब बंगनि हिमानि नार्जारी बिथाङा डक्टर आकाशी कुमारनि दिथा होनायाव गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों आइआइटि गुवाहाटी केमिस्ट्रि बिफाननिफ्राय पिएचडि डिग्रीखौ मोनफुंनो हाबाय। असमिया सावथुननि मुंदांखा फावखुंग्रि पुरबी शर्माया मैया रुंसारि जाबाय। बिखानि बेरामनि थाखाय गुवाहाटीनि गंसे गावारि फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो रुंसारि जादों होनना खौरां मोननाय जादों। रुंसारि फावखुंग्रि पुरबी शर्माया असमिया सावथुननि मुंदांखा फावखुंगुर तपन दासनि बिसिमोन। फैगौ 20 जुलाइआव DEF कम्पिटिशन 2026 आव मुलुगनि सा 8 बादायगिरिफोरा बाहागो लागोन। भारतनिफ्राय 2 बादायगिरिफोरखौ सायख'नाय जादोंमोन आरो बिसोरनि गेजेराव सासेया रुपा निरला जाय भेरगाव ब्लकनि सिङाव थानाय सुक्लायाव थायो। खौरां मोननाय बायदिब्ला बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा रुपा निरलानो 5 लाख राङारि हेफाजाब होदों। BPF आरो BSU ब्लक कमिटिनि सोद्रोमाफोरा रुपा निरलानि न'आव थांनानै हाग्रामा महिलारि बिथांनि अनसुंथाइ होनाय रांखौ गथायनानै हैदों। रौतायाव एक्स आर्मी एस'सिएशन डिफेन्सनि 13थि गायसनथाय सान फालिदों। 2013 मायथाइनिफ्राय 14 जुलाइआव रौतायाव दानाय जादोंमोन एक्स आर्मी एस'सिएशन। गिबि समाव माखासे बारग' फायखिफोरा लोगो नांनानै चन्दन बसुमतारी बिथांखौ आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि महरै प्रदीप बसुमतारी बिथांखौ लानानै दानाय जादोंमोन। आथिखालाव बेनि सोद्रोमाया गासै सा 160 जाबाय होनना मिथिहोदों। क'क्राझार मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव सा 298 एड्स बेरामिफोरखौ फाहामथाय होबाय थानाय बाथ्राखौ फोरमायथिदों डक्टर बिबेक पान्डे बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों। क'क्राझारनि लिटिल सरोजिनी नगर मुंनि गलानि बिगोमाखौ पुलिसआ हमबाय। गलायाव खामानि मावनाय बर' हिन्जावसाफोरखौ देहायारि अनागार खालामनायनि अजद आरो पुलिसनो FIR होनायनि उनाव क'क्राझार पुलिस बिफानआ अमृतसर रास्ट्रगिरिखौ हमबाय। लोगोसे दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनांगौनि दाबि खालामदों बनसुनिफ्राय। जों दाखालिनिफ्राय जों बेखौ तदन्त खालामबाय थादोंमोन आरो बिथां FIR होनाय हिसाबै जोंनि मैया दाबि दैखांनाय बिथां माने राजस्थाननिफ्राय फैनानै जिथु बिजनेस खालामनो फैदोंमोन जिथु लिटिल सरोजिनी नगर होननानै जिथु क'क्राझारनि जोंना बड'लेण्ड गेस्ट हाउसनि अपोजिटआव थानाय बेयाव बिथाङा बिजनेस खालामबाय थादोंमोन जिथु अमृतसर रास्ट्रगिरि बिथांखौ क'क्राझार पुलिसा जों एरेस्ट खालामबाय हमबाय होननानै जों खोनादों। जों साबायखर बावो क'क्राझार पुलिस आरो आसाम पुलिस बिथांमोनखौ जे
एरेस्ट खालामबाल' जाया जे एरेस्ट खालामनानै जों नुनो मोनबो जे थांनाय समफोरावबो साननै सानथाम उनाव बिथांमोना जेलाव थांखांनानै बिथांमोना बेल लानानै ओंखारबोयो आरो गोबां माने बिदिबो नुदों जे जोङो जेलाव थांखांनानै किसुमान माने बिदि बेक्तिया जिथु माने बिदि दाय खालामग्रा दायनिगिरिया गोबां माने उनाव गिदिर बिदि जाथायसो खालामो जाहाथे बेफोरबायदि मानसिया अराय समनि थाखाय ओरैबायदि मोनसे धारा लागायनांगौ जे जिथु बे जोंनि जाहाथे सिख्लाफोर बा माने खामानियाव लिप्त जानो हाया बिथांमोनखौ ओरैबायदि माने धारा लागायनानै बिथाङा माने जाहाथे माने सास्ति मोनो आरो बिथांमोनखौ माने साजा होयो आयेननि भाबै आरो एससि एसटि एट्रसिटि एक्टखौ लागायनानै बिथांमोनखौ जाहाथे अनुपैधे बे आयेनखौ लागायनानै जेरैबायदि बे आयेन कटआवहाय लिरनाय दङ बेबायदि साजा होनांगौ आरो जों नुनो मोनबोदों जे बिथांमोना बिजनेस खालामनायनि मुङाव फालांगि खालामनायनि मुङाव गोबां माने बिदि जोंनि बर' सिख्ला बा आसामिस सिख्लाफोरखौ दिनैनि जाथाय नङा बे गोबां जों माने नुनो मोनबोदों जे बिथांमोना बिदि खालामनायनि गेजेरजों बिजनेस खालामनायनि नामाव गोबां माने लब लगायनानै जेनेबा गावसोरनि माबाखौ बिजनेसखौ माबा खालामनो थाखाय फैनाय हिसाबै जों जेबो बिथांखौ जेबो बुङा खिन्थु बिथांमोना बिजनेस खालामनायनि मुङाव गोबां माने गाज्रि हाबायाव लिप्त जायो आरो गोबां माने बिदि जोंनि सिख्लाफ्राबो बा जोंनि आसामाव थानाय खिलन्जिया मानसिफोराबो बिथांमोननि माबायाव लब जानानै बिदि माबा खालामो जाहाथे बिदि जाया आरो बिथांमोनाबो जेनेबा गावनि लाइफनि फारसे साननानै आरो समाजखौ एसे साननानै गावसोरबो एसे सजाग जायो बेखौनो जों बुंनो सानो आरो गोबां समफोराव बिथांमोना बिजनेस खालामनायनि मुङाव थाखा फैसा बिदि लब देखायनानै गावसोरनि बेखौ देहा सोलेर बेखौ बिदि गथायनो हानायबो जों गोबां नुनो मोनदों दा बिनि सायाव बिथांमोना खदाग जानांगौ आरो बिमा बिफाफोराबो बेखौ साननांगौ जे बियो गावनि गथ'आ मा खालामदों बहा थांदों मा बेरायदों ना मादों बेखौबो बिथांमोना सुलाद लानांगौ जाहाथे सास्ति हिसाबैथ' जों बिथांखौ जेरैबायदि दाखालि एफआइआर होनाय हिसाबै जोंनि मेयर दाबि दिखांनायजों बिथांखौ एरेस्ट खालामबाय बे हिसाबै बिथाङा जाहाथे बेल मोना नन बेलेबल मोनसे धारा लागायनानै ओमफ्राय ट्राइबेल एसटि एट्रसिटि एक्टखौ बेखौबो बिनि सायाव सरजाबफानानै बेखौ आयेनगत भाबै साजा होनांगौ जाहाथे बिथाङा साननै सानथामनि उनावनो बेल लानानै उदां अख्राङाव बेरायबाय थाया बेखौनो जों दाबि दैखांदों आरो जों बर' माहारि फरायसा आफाद जानानै बेखौनो बुङो जे गासैबो जोंनि नट अनलि बिटिसि बा आसाम बेयाव थानाय गासैबो माने बेयाव बिजनेस खालामनो फैनाय बा बेयाव फालांगि खालामनो फैनाय बिथांमोनखौ मोजाङै तदन्त खालामनानै मोजाङै चेक खालामनानै आसाम पुलिस बा गासैबो जेसेबांखिनि जोंनि माबा दङ बिथांमोना बिसोरखौ नायनानै जाहाथे फालांगि खालामनायाव जेरैबायदि माने भेरिफिकेसन खालामो बेबायदिनो जेनेबा भेरिफिकेसन खालामनानै बिथांमोनखौ बिजनेस खालाम जोंहा बुंनांगौ गैया एज ए स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन बेखौनो बुंनो जों सानो दंफैयो मानाव गेदेर बिटिसिनि सिफ हाग्रामा महिलारि सारा जोंखौ फाथायहरदों कुनाल बर'आ साननैसो सिगां ससियेल मिडियायाव बिथाङा बुंदोंमोन जे गावनि रोंगौथि गोनां फरायनायनि गेजेरजों बिथाङा एन्ट्रेन्स एग्जामाव पास जानानै हायद्राबादनि IIT आव एडमिसन मोनबाय आरो फैगौ 17 तारिखआव बिथाङा हायद्राबाद IIT आव बिथाङा फरायनो थाखाय थांगोन आरो बे बाथ्राखौ बिथाङा निउसाव बुंदोंमोन आरो मानाव गेदेर बिटिसिनि चिफ सारखौ बिथाङा खावलायदोंमोन आरो बे निउसखौ बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मोनहैदों जोङो मोनसे टिमा फ्रि कचिं क्लास जोंहा सोलिगासिनो दंमोन बेरगाव समस्तियाव जोङो फ्रि कचिं क्लासाव गिदिंबाय थानाय समाव दहाय फुङाव बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जोंखौ मोनसे टिम आदा प्रहलाद आं आरो बिक्रम जोंखौ मोनसे टिमखौ बुंदों जे कुनाल बर'नि न'आव थां कुनाल बर'नि न'आव थांनानै खबर लानानै फै आरो बिटिसिनि चिफ सारा बुंदों जे बिथांनि बिफाया जिहेतु रिक्सासो सालायो बिथाङा मोनसे रांखान्थि हालोदा बिथांमोननि न'आ बारा मोजां नङा रिक्सा सालायनानै फिसालाखौ फोरोंदों आं बिनि थाखाय बिफामोनखौ साबायखर बावदों एफा खस्थ' खालामनानै जोंनो सासे रोंगौथि गोनां फिसा होबाय आरो फिसालाखौबो जों साबायखर बावदों लाइमोन बिफेबनि जानानै गावनि खस्थ' नाजानायनि गेजेरजों दिनै हायद्राबादनि IIT मोनसे गोजौ थाखोनि सोलोंथाइ जिहेतु IIT आव बिथाङा एडमिसन मोननो हाबाय बेनि थाखाय जोंबो बिथांखौ साबायखर बावदों आफा बुंलावरिया अराय सम बिथांखौ मोजाङै देहा होनानै मोजां फरायनो हाथों मानाव गेदेर बिटिसिनि चिफ सारा जोंखौ मा होनो बाव थिनहरनानै बिथाङा जोंनि सिगाङाव मोनसे बाथ्राखौ बुंदों जे बिथाङा बिथांनि फरायनायनि खरसाखौ बिथाङा बानगोन होनदों बे कुनाल बर'खौ मदद होगोन होनदों बिनि फरायनायाव
दा ओंखायनो जोङो मानाव गेदेर चिफ सार फाथायहरनायखाय जों फैदों दिनै नुजाफैदों आरो बे मेसेजखौ जोङो थाबैनो मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महलर साननिसिम जोङो बिथांनो जों मिन्थिहोफिनगोन आरो बिथाङा 17 थारिखआवनो थांगोन होनदों दिनै 15 थारिख समफोरनो बिथाङा थांगोन दा बिनि थाखाय जोङो लाहार फाहारखौ जे बिथांनि जे मदद होनाय बेखौ जोङो थाबैनो खालामगोन आरो बिथाङा अराय सम हायद्राबाद IIT आव मुं थिसननो जि मोनबाय बिथाङा मोजाङै कमप्लिटै मोजां पार्सेन्टेज लानानै पास जाफिननो हाथों बर' हारिनि थाखाय बिथाङा सुबुं सम्पद जानो हाथों गेदेर मानसि जानो हाथों बेखौनो जोङो लाइमोन BPF निफ्राय जों बिथांनि थाखाय जों अबंलावरिनो आर'ज खालामना होबाय थेंक इउ